मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। भगवान रामानन्द प्रभु नों बबाव दङमोन? दिनैहाय फुङाव गेमस्रि दैमारिया गावनि फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना। थ' बेयावहाय होनदोंमोन नैबे बर'नि आर'नाइ दिनै जोंहा सासेया गिदिर मानसि सासेनो हैनो थाखाय लांगोन आरो बियो बुंबावदोंमोन पाब्लिकफोरनाव सोंदोंमोन माबायदि नुदों रायजोफोर कमेन्ट खालामनानै खिथालाय होनदों आरोना। बियो मिथियाखैमोन बे आर'नायावदि जोंनि बर'नि बेसेबां अपमान जादों आरो बर'नि आर'नायावदि इयो मा सोदेरनानै होदों बेखौ मिथियाखैमोन आरोना। बेखौ होबादि मा जागोन बर'फोरनि गोसोआ माबायदि मोनगोन दुखु मोनगोन ना मोना बेखौ एसेबो बुजियाखैमोन। आंबो नुदोंमोन फुङाव भिडिअखौ ओमफ्राय नुनानै सिरि थादों आरोना दुखु मोननानै जेबो होनाखैमोन। बिनि उनावनो पाब्लिकफोरा नुनानै जोबोद दुखु मोननानै भिडिअ बानायदों आरोना। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। औ नंगौ जोंनि बर'नि आर'नाइखौ बर'नि सिनायथिखौ माने बेफोरबायदि खालामनो गोनां ना बिसोरबो आरो जाम्बा जाम्बि नङा इसोरबो सैथानखा रोंखा राखा बेफोरबायदि मानसिफोरानो बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ बोरै मावनो हाखो ना रायजोफोर। आङो गेमस्रि दैमारिनि भिडिअखौ नुवाखैबा आं देखायना होनि दै ससे। सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां। आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा इथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे। नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय। आर'नाइ एक्चुअलि बर'नि सिनायथिया मा जालांजोबखो हा ओरैबायदि गावजों गाव दुसिमाना ओमफ्राय बिनि प्लासाव आरो आर'नाइखौबो बायदिसिना खामानियाव इउज खालामबाय जा बेसे लाजिथावना बाथ्रा नंगौ नामा? गावजों गावथ' गोरोबनायाथ' गैखाया आरो गावनि ट्रेडिसनेल बुस्थुखौबो लेथारबाय जा खतम। अ माय गड लावदुम आरो गेमस्रि बिसोर सानैनि गेजेरावहाय दा ससियेल मिडियायाव गोबां दावराव राइट। जायबा माने जोंनि आर'नाइ एबा बियो मोनसे सिनायथि जायो राइट बर'फोरनिहाय मोनसे जेरैखि जोंनाहाय माने मोनसे देशनि जेरै तिरंगा थायो जेरै फ्लेग थायो बेफोरबायदिनो जोंनि मोनसे आर'नाइयाबो मा बर'नि मोनसे सिनायथि राइट। आर'नाइ होनबाथाय माने मा बर'नि मोनसे फ्लेग सिस्टेमनि जाहैयो आरो बियो नंगौना नङा आदै आरो मादैमोन? बेयो मा फ्लेग सिस्टेमनि स' बेखायनो मा एफोरावहाय जायखौबा माने नोंसोरजों मा गेलेदों बेखौ जों मिन्थिला बेफोरावहाय बेखौ इउज दा खालाम। बेखौहाय गिदिर गिदिर मानसिफोरखौहाय सनमान खालामनायावहाय एबा रेसपेक्ट खालामनायावहाय बाहायनाय जायो राइट। ओमफ्राय आं बुङो ओमफ्राय आंनि साननाय बायदिब्ला बे आइडियाखौहाय सोर दिहुननाय होनोबा बे आइडियाखौहाय सोर दिहुननाय होनोबा बेनो आइडिया जागोन बे 100%आवथ' 99%आथ' बे मादै गेमस्रिनि आइडिया जागोन बियो नंगौना नङा? फुल होलायनायाहाय बे मा मादै गेमस्रिनि आइडिया जागोन। बे लावदुमाथ' मा एथ' बराय जाग्रा मानसि बियो मादै गेमस्रिया मा बुङो बेजोंनो माने थांग्रा मानसि बियो ओइफोरबायदि आं सानो आरोना। आरो बेखौबो नुनायाव ओइफोरबायदिनो नुखायो माने लावगा लावथा माने हिन्जावा जा बुङो बेखौनो खोनासंग्रा बैफोरबायदिनो मा बिथांखौहाय नुखायो। स' बिनिखायनो मा एसे एबा आदै लावदुम नोंथाङाबो एसे साननांगौ। नोंथाङाथ' गोरलै मानसि नङा सानै साथाम माने मा बेफोरखौ बादो नोंथाङाबो माने एसेबां गोरलै गथ' नङा जे मा गोरलै गथ'। ओमफ्राय नोंथांमोनाथ' हाबाबो जायाखै माबो जायाखै आरो भाई माबोरै थालायगासिनो नोंथांमोनखौ बेफोरखौ बादो दे गावनि पार्सनेल खोथा बे थालायदों थालाया घन्टा आंबो हिनजाव मोनबा आंबो थागोन बैफोरबायदि आरो ना। जुदि आंबो हिनजाव मोनोबा आंबो नोंसोर बायदिनो टुगेदार रिलेशनशिप थागोन माने एकसाथ माने लोगोसे रिलेशनशिपआव जानाय लोंनाय हाबा जानाय बायदिनो बैफोरबायदिनो थागोन आरो नोंसोर बायदिनो। स' आदै लावदुम आरो मादै गेमस्रि नोंथांमोनखौ जों नायनानै गोबां सोलोंनो हायो। नोंथांमोनाबो बैफोरबायदिनो जों दा जुदि जों दा जे माबा हिनजावफोर जुदि जोङो मोनफ्लांबायोबा हिनजाव जोंबो बैफोरबायदिनो माने थागोन आरोना। ओमफ्राय जायखौबा जोंखौ बैफोरबायदि जोंखौथ' बुंखागोन नालाय गोबां मानसिफोरा हाबा जाया मा जाया बैफोरबायदि थालायदों मालायदों बैफोरबायदि गोबां मानसिफोरा बुंनो हागौ। स' आं डाइरेक्ट बुंगोन जे मादै गेमस्रि आरो आदै लावदुमखौ नाय आदै लावदुमखौ नाय आरो मादै गेमस्रिखौ नाय बिसोरखौ माने बादा होगोन हागोन बिसोरखौ बादा होगोन एबा बिसोरखौ हाबा जाहोगोन बिनिफ्राय आंखौ बुं बैफोरबायदि आं बुंगोन। ओमफ्राय बे सिरिनो मा मिनिस्लु लाजिनानैबो मिनिस्लु जानानै बे थांनांगोन आरो बैफोरबायदि खोथा। स' माने बे गोरोन्थिया जायो राइट गोरोन्थिया जायो बयजोंबो गोरोन्थिया जायो।
दा नोंथांमोनाहाय बुजिबाय जानांगौ भिडिअखौबो डिलिट खालामबाय खोमा दा आंथ' नुवाखै मानसिफोरा शेयार खालामसिलाबायनांगौसो आं नुदों फेसबुकआवहाय स' आं सानदों आरोना मा जादों बियो मा बुस्थु होननानै बेयाव मा जादों मा बुस्थु आं नायनोसो फैदोंलै बेफोरबायदि बुस्थु आरो आं मा नायनोसो फैदोंमोन ओमफ्राय दा गोबां दावराव माने ससियेल मिडियाआवहाय बै बापारे बाप आर'नाइखौ लानानै गोबां दावराव जा माने जाखागोन बेफोरखौ एक्चुअलि बैफोरबायदि मडिफाइ दा खालाम मडिफाइखौ माने जोंना सिगांनिफ्रायनो आबै आबौ ब्रिटिश जामानानिफ्रायनो जोंनि दादानि दादा परदादा माने गोबां मानसिफ्रानो माने बेखौहाय सिगांनिफ्रायनो दोनबोखानाय एबा आगर एरखानाय बेखौहाय मडिफाइ खालामनानै बैफोरबायदि बुस्थुफ्रावहाय इउज दा खालाम मिथिबायना गानहो नोंथांमोना गानहो ओरैनो जास्ट सिम्पलखौहाय जेरै जोङो जेरै सिगांनिफ्रायनो थाखानाय आर'नाइहाय बैफोरबायदिखौहाय गानो नंगौना नङा बिथाङाबो सिनायगोन माने मा बेफोरबायदि खालामनाया गोरोन्थि जादों गोबां रायजो राजाफ्राहाय दुखु मोनदों मोनखागोन आंबो दुखु मोनदों नंगौना नङा जोंथ' माने मा बुंगोन दा नोंसोर जाबाय गिदिर गोलाव मानसि नोंसोरखौ दा उल्टा पाल्टाबो जों बुंनो हाया गिदिर गोलाव मानसि हायो मा हायो नोंथाङा जुदि गोरोन्थि मावोबा जों हायो स' नोंथांमोना दा मा आदै गेमस्रि आरो मादै गेमस्रि नोंथांमोनाहाय दा ससियेल मिडियाआव फैनानै निमाहा बियो ना मा बियो नोंसोरखौथ' आं बुंनायखौथ' खिबायदिसो सानखागोन नालाय आंनि बुंनायखौथ' सोर खोनासङो जाय गोरिबानो जा जाय माहाजोनानो जा रावबो घन्टायानो खेरखेरा खिन्थु आलुहाय रियालिटि एबा सैथो खोथाखौ बुंनो थाङो एबा एक्सप्लेन खालामनो थाङो जायबा बुरबक टाइपनि मानसि बैफोरखौहाय खिन्थु न मानिया रावबो उल्टासो गाज्रि मोनो आलुखाय बैफोरबायदि खोथा आरो स' बारा गोबाव बुंला आङो आदै गेमस्रि आरो मादै गेमस्रि मादै गेमस्रि आरो आदै लावदुम नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुदोंबा प्लिज अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे नोंसोरनिफ्राय आरो गोबां मानसिफ्रा सोलोंनो हायो थेंक इउ सो माच लाभ इउ अल